Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। हाम्पेखौ लोमजानानै नै डक्टरनाव लाबोलायनांलायबाय। गुजुनाय जागासिनो, गगा मोननाय जादों, गुजुनाय, गगा मोननाय, लोमजानाय। हाम्पेखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन लोगोफोर, गगा मोननाय जाबाय थादोंमोन नालाय, लोमजादोंमोन एसे, बेनिखायनो आं हस्पिटाल सिङाव भिडिअखौ बानायासै। दायो नैबे आन्टिनियाव माबा जानो नागिरदों आरो जोङो। ओइलाय गुगुनि आरो पक'रि न हा पक'रिखौ बानायगासिनो दङ नैबेहाय। होआ नहीं और या हो आसे और अकमान बाकी आसे। भूख लगी आसे भात खाया हानाय ना जे खाइलं इटु टेस्टी आसे ना खुरी टेस्टी दे जादो दे ओमफ्राय नायखांबाय आरो हाम्पेया गगा मोनदोंमोन, गगा मोननाय, लोमजानाय, गुजुबाय थादोंमोन, मुलिबो जाहोआखै आङो। मुलि जानला मोनला मोनजाया बियो दायो। ओमफ्राय नायखांबाय आरो डक्टरनाव जानोसै दायो। जानानै लागोरनि र' लोगोफोर। नै गुगुनि पक'रि न'निफ्राय बानायबोआसै आङो ब्लगखौ। मबाइल हमनानै भिडिअ बानायबा माने गारि सालायनो डिस्टार्ब जायो नालाय ओंखायनो। खुरिया लाबोबाय पक'रि। बिराद गोथाव हौवा गुगुनियाबो। मोनायावबो ओंखाम जायाखै आं लोगोफोर, माने थाव मोनजाया होनदोंमोन नालाय आं थानो हाथारनाय नङा। थाव मोनजायाबाथाय आं थानो हाथारा, रुनाय जानो हाया आं बारा। ओरैनो आलुफोरखौलाय कबिफोरखौलाय रुनाय जानो हायो, खिन्थु जोगोनार बिजौ माखौबा रुनाय जानो हाया। सोरबा रायखांदोंना आंखौ, बेनिखायनो मिथिगौदों। गुजुनाय जादों, गगा मोनदों, लोमजादों, बिराद बुरजा। थै परिखाबो नायनांबाय। ओमफ्राय जोङो भिडिअखौ लामायाव लालांला आरो, मबाइल हमनानै गारि सालायनो डिस्टार्ब जायो नालाय भिडिअ बानायनायाव, ओंखायनो। ओमफ्राय हस्पिटालखौथ' नुखायावनो आदामोन आरो दा बिजि थुजाबावनांगौसो हाम्पेया, दा बिजि थुजानायखौ देखायगासिनो र'। बिराद बिजि गियो बियो बिजि थुजानो। सिटि बिजि सोंबाय थायो लोगोफ्रा आंखौ कमेन्ट खालामनानै, उनाव खिथागोन होनबाबो देनांसो खिथागोन आं। खुरि आरो गुगुनि आनसुन
boleh bocah nggak? Coba. Nah. Ayo di mana? Nungguin aku. Tokai apa? Tokai apa yang jauh? Bông đi ra buồn. Kita ke tahu bungnya. Finally yang dayo जाखांबाय नै गुगुनिखौ ओमफ्राय हाम्फेया जाखांथ'वाखै जोंहा खनसे लादेरलायबावबाय बियो गुगुनिखौ आं खनसेल'सो लादों नों खननै लाबाय ओमफ्राय नै गुगुनि पक'रिखौ देखायनोसै आं नैलाय पक'रिया सावगासिनो दं नैबे सावखांबाय गुगुनि मोनो पक'रि मोनजायो दावदै मोनजायो दावदै आंनि फेभरेट हाम्फे दैनाय बियो हाम्फे दैनाय itu bola sih na kudi oh satu lang oh itu kesa oh ini apa sabo আপনার sabo sobe oh last করেছে খুঁড়িয়ে एखौनो होय नै न' खाथियावनो टावार दङ जोंनिया ओमफ्राय साब सेन्टाराव फैबाय जोङो ओइलाय गामियावनोखा अरां थांना फैबाय आरो हस्पिटालाव ओमफ्राय बाइक सलायनायफोरखौ बारा भिडिअ लाबाय थायासै आं गामिनि साब सेन्टार बेहाय हाम्फेया माबा थुजानांगौनो बिजि इन्जेक्सन मामोनथाय थुदो गगा मोननानै याव मादैमोन दङ मादैमोन आनैमोन आनै दंना गैयाथाय हा थुदो दे थांदो नैबे बर'नि लिरनाय दं बाहादुर आदर्श गाव सावस्रि आरो गाहामथि थुलिनो बेलाय मादै दं आनै दं बायद' आसे फैयासो दंमोन माथो आनैयालाय फैयासो दंमोन माथो होनलाय ए मैयासो दंमोन माथो नै हाम्फेया थुजाबाय दायो सादों खोनाया लोगोफोर हाम्फेखौथ' जोंहा इन्जेक्सन होखांबाय बिजि थुखांबाय मानि होदोंलाय नोंखौ बिजिखौ दिदि बिजि थुदों आरोना ओमफ्राय दायो आङो ओंखाम जानो हाया आङो बिराद खम बेनिखायनो नोंथांमोना आंखौ एकदम माने हामख्रेंख्रें नुयो आरोना ओंखाम बारा जानो हाया बिनि थाखाय आङो बायद'ए मुख এটা इटु दिसे आरो लिकुइड इटु लिभारर दायो आङो माने टेस्ट नायनोसै मानि थाखाय ओंखाम जानो हाया इटु আছে চাৰ্টটো আছে চাৰ্টটো অকমান কিবা কৈ দিয়ক এতিয়া আমি বিশেষকৈ মানে জ্বৰ থকা পেচেণ্টক আমি মেলেৰিয়া কিবা যে কিবা টেষ্ট কৰিব আমি টেষ্ট কৰি আছো বাইদেউক ডেমো ইউটিউবৰক মানে টেষ্ট কৰিব আৰু এয়া বাইদেউটো আছে বাইদেউটো ইয়াতে মানে সাব চেণ্টাৰত হেড হয় ন বাইদেউ হেড হয় হেড হয় এতিয়া অকমান কৈ দিব বাইদেউ
একো নহয় বাইদেউ নোৱাৰিছে এনে বাইদেউ ঘৰটো ক'ত পৰা এনে মিছামাৰীত ন এতিয়া মানে মিছামাৰীত পৰা আপ ডাউন কৰে না ক'তবা ৰুম আছে কোৱাৰ্টাৰত ন মাজবাৰ পৰা আহে আৰু বাইদেউটো এনে ক'ত পঢ়া শুনা ক'ত কৰিছিলে এনে এইটো কোৰ্চটো গুৱাহাটীত কৰিছিলোঁ ন কি কলেজ আৰ এন আৰ চি মানে কোনোবা পঢ়িব ইচ্ছা যায় যদি তেখেতৰ কাৰণে কেনেকুৱা মানে এডভাইচটো অলপ দিব মানে কোনোবা আপোনাৰ নিচিনা হ'ব বিচাৰে যে কি কৰিব লাগিব মানে কিমানকৈ পঢ়া শুনা কৰি পেলাই এইটো কৰিব পাৰে আৰু হয় BSc नार्सिं खालामनांगोन आरो ना लोगोफोर बिनि उनाव माने बे बायद' बायदि जानो हागोन आरो थेंक इउ बायद' हौवार कारणे ओमफ्राय दायो आङो लानोसै जोंहा सारा माने माबासिगोन आंखौ टेस्ट खालामगोन इयात मेलेरियाथ' साबो आरो न खुन দিব লাগিব ইয়াতে थै होनांगोन आरो ना लोगोफोर बेयाव ओमफ्राय दसेनाव रिजाल्टखौ मोनगोन नेगेटिभ ना पजिटिभ दे गय जादों ओमफ्राय गय जानायनि थाखाय सारा बुंदों आरो ना बेसे तामुल खाबो नालाय गयसे माने तामुल কাৰণে হেৰিটো হয় ভোক নলগা প্ৰব্লেমটো थै नायबाय বাইদেউ চৰটো লগাই দিছিলে লগাই দিলে হৈ গ'ল কিবা আগত জ্বৰ চৰ যদি কিবা মেলেৰিয়া জাম থাকে এতিয়া গম পাব আৰু পোৱা যাব অলপ কমজোৰ লাগি আছে মই মানে বাইদেউ জ্বৰটো চাব নেকি দুখ নাপায় কিন্তু দুখ পাইছে জানো দুখটোতো নাই পোৱা দহাयथ' सायाखै दा बिदि फुनायाव सायाखै सायाखै माथो জ্বৰ হৈ আছে যিহেতু জ্বৰটো হৈ আছে सिं नायनानै ला खनसे दहायबो नायबायमोन नायनायालाय बांद्राय साखायाखै কি কৈছে বেছি বিষ পোৱা নাই ন একো নাই দুখ নাপায় একেটা নাই পোৱা নহয় আপোনাৰ মোবাইলটো লওঁ মই বাইদেউক এটা লৈ লওঁ যিহেতু আমি বিচাৰি গ'লেও আপোনালোকক নাপাওঁ কেতিয়াবা সেইকাৰণে পোৱা ঠাইতে আমি লৈ ল'ব পাৰিলে সুবিধা ঘৰ চিনি পোৱা অসুবিধা দিয়ক दायो हाम्फेयाबो बिजिखौ थुजाखांबाय आंलाय गाबगोनसो सानदोंमोन हाम्फेखौ गाबलायलायाखै माथो सासथोंलै